गाइस खुलुमबाय आंनि संजना ब्लग चेनेल फिन खेबसे बरायनाय थाबाय स' आसा खालाम गासिबो मोजाङै दङ आङो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर दायो आङो हाबा जानो ओंखारदों आरो गामि खाथियाव हाबा दङ आरो जोंनि गामि नङा आरो बेलेग गामि आरो थेवबो जोंनि गामिजों नांजाबनाय ओमफ्राय बेयावनो आथिमंगल हाबा दङ आरो फिसा ओरैनो ओमफ्राय बेयावनो थांनो नागिरदों आङो ओमफ्राय दायो आं रेडि जाबाय लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय ब्लग बानायनो सानदोंमोन आङो ओरैनो मेम'रि जाना होखांनानै खालामबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायदो दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय जोंहा एसे देखायनो नाजानोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायलायदो सर्ट होदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय नै बिबार जेराम बारना दोङो गावदांदांनो मा बिबार इंलेन्डआव दा थांनांगोन दे जोंनिया इंलेन्ड ओंखारदों लोगोफोर सोरबाफोर फैनोबा फैनो हागोन इंलेन्ड गोदान जायगा ओंखारदों जोंनि गामियावबो फट' खेबदों नै बिथिं आरो नै जोंनिया खैना गोदान साजायदो नैनि खानायखौ बाय खिथि नालै खानायखौब्रा नै बिबार बायलायलायना जोंनिया गामियावनो मोनो खाबानो मोजां मारदोथ' देलायहोग्रा बिथाङा सोरबा नांगौबा खिथाबानो जाबाय लकेल जाबाय बिफोर जाबाय खावसेया फज'बाय थादोंना फट' थिखांगौबा रावबो थिखांजायाखै फट' थिखांजायाखै रावबो खनसे फिउनो फिल्म शुटिं खालामदों नै जि मोजां ओंखारदों नै माबाखौ जायगाखौ ग्रिन ग्रिननो ओइ नै हाबालानि न'आ इनो आरो जोंनि आइथिं खाथि आनिया हाय दे नै आबै जों आबैनि जाबायनि बिब' इयो ओमफ्राय नै जाबाया सिख्लाफोरा नों बिदि आरो आं सालोंबाय सालोंगानो सिनायमोनदो लाल लोंदो लाल दामिसो लोङो नामा हौवा गोदान हिन्जाव गोदान मोनबायथ'वाखै माबै गोदान हिन्जाव गोदान मोनफैबाय सेंग्राफ्रा बिबान बान्दो नै सिख्लाफ्रा साफा साफाथार बेयाव गेटआव लाखियो आरो फैसा होबा जाबनो मोनो न'आव फैसा लाखियो इयाव फैसा नोंसिना इदि खालामो खोमा नोंसिना खालामो फैसा लाखिग्राफ्रा Isnya bukan kertas.
लामा हेंगारना होबाय लामाखौ फैसा मोननायखाय ओंखाम जानोसोबाय नै बेदर जानोसै इसोर माला मोनजागोन नामा बेदरखौ नायबाय थादों नामा इसोर बेदरखौ नेबाय थादों लागोन देलाय मा जागोन ओरैनो मेसें मोजांखौ जोङो मा होनदों थायोथ' र' खामदौनांगोन ना बाय बाय जानोसै नै दे जानाय खिथि मोनसे बेदरखौ गोथाव ना नै बेदरा हाबा फिसा हाबा नङा नामा हौवा गोदानखौ जनो नांगौ इयाव ग्लिस जासिनो मबाइला हाबा जाबाय अमा बेदर जाबाय ओंखाम जाबाय न'आव थांनोसै दा दायो फैफिनगोन होमबाबो बैया माखासेखा जोंनि गामिनि सिख्लाफोरा होमबालाय दा गावबा गाव खत्म बाय बाय सिख्लाफोरा फट' खेबखानानै जेराव पस्ट होदोंमोन